हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ आं दिनै मा भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों, टाइटेल एबा थाम्बनेल नायनानैनो। स' नोंथांमोन बिदिनो फैनो गोनां बर'नि गोबां आबुं सावथुन आरो एलबामफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांग्रो मोननो हायो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन आं दिनै मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टिजारनि बागै सुंद' आपडेट लानानै फैदों दे। स' नोंथांमोना जाय नायनो भिडिअखौ इन्टारेस्टेड अब्ला नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर, भिडिअनि फुल डिटेल्स मोनथिनो थाखाय दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन आं दिनै एमबी प्रेजेन्ट चेनेल बेनारजों दिहुनजानाय मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअ टिजारनि बागै आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। आरो नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअ टिजारनि टाइटेलानो जाहैबाय जुगे जुगे दे लोगोफोर। स' लोगोफोर जों बे अफिशियेल मिउजिक भिडिअ गुबै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों मिथुन राज आरो मृदुस्मिता दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि रिलिक्सखौ होदों मिजिं बरगयारी दे लोगोफोर। आरो नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौबो रोजाबदों मिजिं बरगयारी आरो बेबी राभा दे लोगोफोर। स' नोंथांमोन दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर। गोजोन्थों।